खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। मोनसे गिदिर खौरां, रक्षा बंधननि फालिथायाव सरकारा गिदिर अफार होदों। 450 राङावनो मोननो हागोन नोंथाङा LPG गेस सिलिन्डारखौ। आरो जायफोरा बे दानाव LPG गेस सिलिन्डारखौ बायगोन बिथांमोना बे गिदिर अफारखौ मोननो हागोन। लोगोसे फैगौ 1 सेप्तेम्बर खालि बायग्राफोरनि एकाउन्टआव साब्सिडीबो हाबगोन। नंगौ, रक्षा बंधननि फालिथायाव सरकारा लाडली बहना बिथांखिनि गेजेराव आइजोफोरनो बे गिदिर अफारखौ होदों। थारैनो नोंथाङा 450 राङावनो मोननो हागोन LPG गेस सिलिन्डारखौ। मख'जाथावदि 1,29 लाख आइजोफोरा बे सुबिदाखौ मोनगोन। नंगौ, नोंथाङा थार बाथ्राखौनो खोनादों। 1,29 लाख आइजोफोरा लाडली बहना बिथांखिनि गेजेरजों LPG गेस सिलिन्डारखौ मोननो हागोन। सरकारा 160 कौटि रांनि बाजेट थि खालामनाय जादों। आरो बे बाथ्राखौ मध्य प्रदेशनि गिबि मन्त्रि मोहन यादवआ फोसावदोंमोन। 800 प्रेसिडेन्ट रांनि LPG गेस सिलिन्डारनि सायाव 398 रां साब्सिडी होगोन सरकारा। आरो 14.2 किल'ग्राम संग्रा गेसनि बेसेना 450 रांल' जागोन। लोगोसे फैगौ 1 सेप्तेम्बर खालि बायग्राफोरनि एकाउन्टआव साब्सिडी होगोन सरकारा। थारैनो रक्षा बंधननि फालिथायाव सरकारा गिदिर अफार होदों।